खुलुमबाय आंनि मुङा मणिशंकर दैमारि आं चिरां जिल्ला खुलुमबाय आंनि मुङा मणिशंकर दैमारि आं चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजिनि दावरेबारि गामिनि नोंथांमोननि गेजेराव हरखाब नुजाथि फैनायनि जाहोनानो जाहैबाय बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि फाइनालाव सेलेक्शन जानायलाय बे फाइनाल अडिशननि थाखाय आंनो बड'लेण्ड गट टेलेन्टनि अफिशियेल वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोनखौ गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे सम दोनथ'नानैबाबो आंनो फन हरनानै देरहासार खालामहरनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सुलाद लानो हागोन।